फैगौ जिथु कालि फुजा मेलायाव जोङो फानबारियाव मन्दिराव मोनसे प्रजेक्टखौ लानानै जोङो लटारि खेला होनो नागिरदोंमोन आरो जोङो लटारिखौबो एजेन्टफोरनो हरनाय जाबायमोन। नाथाय गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया मोनसे बिथोन होदोंदि जे आसामाव जेरावखि जायखिजाया लटारि अफलाइनानो होन अनलाइनानो होन बेखौ बन्द' खालामनाय बेन खालामनाय जाबाय होनना फोसावदों। दा बेखौनो जोङो गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि जिथु बिथोन बेखौ जोङो आयेननि बेखौ जोङो गनायनानै लाबाय आरो बे हिसाबै जोंनि जिथु लटारि जोङो होनो नागिरदोंमोन फैगौ बै मेलायावनो जोङो फैगौ 8 नभेम्बराव जोंनि लटारि खेलाया जागौमोन। नाथाय बेखौ जोङो गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि बिथोन आरो जोंनि चिरां जिल्लानि बेंगिरिनिफ्राय जिथु बिथोन हरनाय बायदि लटारिखौ जितु बेन खालामनाय जाबाय ओरैनो बे बिथोनखौ जोङो गनायनानै लानानै जोंनि जिथु लटारि जानो गोनांमोन बेखौ जोङो दिनैनिफ्राय बन्द' खालामनायनिफ्राय केन्सेल खालामनाय जाबाय। जों बेखौ होला। दा आं बे नोंथांमोननि निउस पर्टेलनि गेजेरजोंनो खावलायनो नागिरदों जे जाय एजेन्टफोरनो जोङो लटारिखौ हरबायमोन फाननो थाखाय बे एजेन्ट बिथांमोनखौ जोङो कमिटिनि जानानै खावलायनो नागिरदों दि जे बिथांमोना जिहेतु लटारिखौ लांदोंमोन जुदि फानबायब्ला बिथांमोना लटारिखौ फानदोंमोनब्ला सोरनिफ्रायबा फैसा लानानै फानदोंमोनब्ला बिथांमोनखौ जोङो गुरैयै खावलायदों जे जायफोर बिथांमोननिफ्राय फैसा लादोंमोन बेखौ जाहाथे फैसाफोरखौ हरफिनजोबो बेखौ जोङो गुरैयै खावलायदों। आरो रायजोफ्रा जाहाथे बेखौ गुबुन साननाङा जे गोरोन्थि साननाङा बेखौ जों गोसो जानानै बन्द' खालामनाय जायाखै। बे जोंनि गोजौ बिजिरसालि जिथु गुवाहाटी हाइकर्टआ जिथु बार्डिक होदों एबा राय होदों जे गासै आसामाव लिगेल इलिगेल गासै अफलाइन अनलाइन गासैबो लटारिखौ बिसोरो बेन खालामनानै होबाय। दा बेखौनो जोङो गनायनानै जोंनि बे लटारिखौ जोङो बन्द' खालामबाय। जोङो दा लटारिया जोंना बन्द' जाबाबो जोंनि मेलाया फैगौ 31 अक्ट'निफ्राय 8 नभेम्बरसिम 9 साननि हाबाफारि बायदि रोखोम हाबाफारि लानानै मेलाया गाजा गोमजायै जागोन।